आंबो हाजिरायानो मावो दिनै मानो मावाखै दिनै गैया बेबो मोनसे गामिनि लामा जाहैबाय बेयो गुवाहाटी टाउननि लामाखौ नायनो ओरैबायदि गाज्रि हाजोआव खुलुमबाय लोगोफोर बे समाव आं गुबुन मोनसे भिडिअ नैबे गुवाहाटीनिनो बै मोनसे देखायनायनि उनाव मोनसे आरो नैबे मोनसे गामियाव हाबफैलायबाय आरोना बेयावबो एखे सेमफ्रामानो ओमफ्राय बेयाव मोनसे बिराद गिदिर बर'फोरनि कल'नि दङ ओमफ्राय गामिनि नामखौ नैबेयाव आं साइनबर्डआव नोंथांमोननो देखायनोसै दे नैबाव नायब्लानो जाबाय दे बर' बाथौ समाज नावखाथा शिबधाम बेनो ना गामिनि नामा आदा ओमफ्राय न'आव मानसि गैया इसोरो थाखाया नामा मानसि ओमफ्राय नोंसा बेसे माबायदि फरियालफ्रा ओरैजाय माथो हाग्रा बारिथार बिसोरनि न'निफ्राय गुवाहाटीखौ नै बिराद मोजां नुहुरजोबो नै साबेसे फरियालफ्रा ओरैनो सासेल' ओमफ्राय बेयाव फैनायनि सिगां बहायमोन सिगां नोंसोर न'आ तेजपुर बेसे खै बोसोर जाखो बेयाव फैनाया न'फोरखौ फाखा लुनानै था होमबानो होखारनो हानाय नङा बिदि टेम्परारि लुबाथाय माने होखारबानो खारगोन सानो माने ओमफ्राय दा मा मावो हाजिरा मावो दिनै मावासै दे मोजाङै था बर'फ्रा खौसेयैनो था गासिबो ओरैनो गामियाव खै न'खरसो दं नयगर बेफोर गासिबो दाना ओमफ्राय दङ मारै गाहायथिं दङ दे बेनो एकदम हाजो थिखिनियाव होनना बुंनांगोन ना बेखौ सबसे मुदा हाजो थिखिनियाव नैबे थिनालियानो बिराद गोजौ मानखोबोनानै बे मोनफैया ओमफ्राय नैबेयावहाय हाबैनोसै आं एसे अन्थाइफ्रा नै जि गिदिर गिदिरलाय गुवाहाटी टाउननि नैबेयावहाय आरामनो एकदम एसे ज्राव ज्राव नुदों आङो गोगोमथार मानसि मा मिथिं जादों नोंस्रा गामिनि गोजा दा गासिबो ना माबा मागोनि लोंलायलायदों एसे नामा ओरैनो जिरायदों हाब मानसि मोजां मोजां जिरायदों नै ओमफ्राय आदैया न'आ बहाय ओरैनो गामियाव न'खर बेसेसो दं नोंसिना न'खरसो दंबा जोंनिया 60 घरसो दं नामा 60 घर बा जोंनि बर' मेन बर' गामिफ्रासो हाबावा बिराद गिदिर ना ओमफ्राय फरियालफ्रा बोरै बिगुमाया इन्दा उन्दुनासो दं नैबेबो थगायलायदों आयो लोङालै मागोनिखौ लोंनो फैयाखै जोंनावसो थायो नोंसिना जौगोरानसो थायो जों लोङा ओमफ्राय मा मावो हाजिरा मावो ओमफ्राय नोंलाय मा मावो आंबो हाजिरायानो मावो दिनै मानो मावाखै दिनै गैया हाजिरा मोनाखै बेनो ओमफ्राय हाजिराखौ सोर होयो नोंसिना ओइ सोरबा लिंबा इफोरबायदिनो मावहैलाबायो जेनेबा बर'फ्राथ' गासिबो हाजिरा मावग्रायानो गोजानखामोन ओमफ्राय सोर बे मा मानसिया होयो जेनेबा नोंसिना हाजिराखौ हारसाफोरनियाव मावो बर'फोरनियावबो जाय जेराव लिङो इयाव मावो आरो जों ओमफ्राय मेन न'आ बहायमोन आब'मोना मुसुलपुर दाबो दं आरोना न' गाहाया न' गाहाया दङ दंनाया होमबाबो जों थांलानो इयावनो एसां बोसोर जाबाय सेटेल जाखाबाय आरोना ओमफ्राय ओरै आदैना बहाय बोरै थ' नोंसिनावबो थांनि मागोनिखौ एसे लखबैसै सानैजों ओमफ्राय मादैमोना बहाय न'आलाय जोंना आइ नैबेयानो मन्दिर लुबाय थानाया आं नोंसोर गामिखौ नायजोब्बाय नायखांजोब्बाय आङो सोरगोफुरियाबो हाया नोंसोर गामिजों आंनोबो ओंखायनो हा एसे आवग्रिनानै दोनदो होननानै बुंना गारबाय आं दानि फैथानसै आं गुवाहाटी टाउननि लामाखौ नायनो ओरैबायदि गाज्रि हाजोआव बिराद गोजौ गाखोनांगौ नै आथिंजोंसो गाखोनांगौ खारलायनांगौसो बिराद मोजां एक्सारसाइस जाखायो माने नायनै बेसे खस्थ' थाबायनांगौ नै बेबो मोनसे गामिनि लामा जाहैबाय बेयो जोंथ' एकदिनिया मानसि थाबायनो हाया माने आंथ' मेंजोबबायसो माने फैबाथाय थांबाय फैबाय ओरैजाय मेन लामाखौ नुहुरजोबो बैनो अभार ब्रिजआ बेफोरखौ नुहुरजोबो गासिबो बिराद गोजौ जायगा मा ओंख्रि जाखो मारै एसे रायलायबावनोसै आं माबासो लाइ बिलाइ बेनिफ्राय दुन्दिया ना बानलु बाथोन मा मोननो एसेसो मेंलायबावा नुवाखै आंहासो सेसे फुफु जाजोब्बाय मेङा खम दै लायनाङा जोंना हांनांगौसो खम मेङा बेसेबांबा माबानिफ्राय गाहायनिफ्राय मानखोबोयो आंहा एकदम हांनांगौसो नै मादैया मालाय मेंबावा मेङा बाजारखौ जाहैनो हाया जों दा दैज्लाङाव माबा मेसेङावल' मायाव खालामो हाथायखौ खथाबारियाव थाङो गोजानथार माथो माजों थाङो ओइनिफ्राय गारि गाखोलांबाय गारि मोनो बेरायनो हानाय नंलालै मालाबा
मा खायदायै थाबायालासिनो बेरायनो हागोन नोंसोर जायगाखौ दा बे क'क्राझार मानसिया लोगो फैजेनबा हायाखैमोन आं दासो आयु थाबायनालासो दासो एकदम थिखिनियाव मोनफैबाय एबार बेसेबांबा सन्थ्लायजों थांनांसिगोनलै आं एबार बिराद गाहायजों थांफिननायाव आरोना दा थांफिननायाव गारि दाबाबायना जेनथेन गोजौआवथ' फैबाय जेनथेन मारखो दे बुरैथारबाय बेसे गोबाव जाखो मादै बेयाव थाफैनाया बा 5-6 बोसोर जाबाय 5-6 बोसोर ओमफ्राय न'आव साबेसे दं सानैल' बोराय बुरि नङा बोराय गैया फिसाला बे मा मावो फिसालाया फिसाला ग्रेनेडआव मावो ग्रेनेड मार्बल ए दे थाथ' मादैमोन न'आ बेनोलै आं बारा बेनिफ्रायनो नुहुरखाजोबो ना बाइकलालानो नुवाबा जेबो नङा दे मोजां जागोन दे लासैनो मोजां जागोन ओमफ्राय बिसोर लागोनि बाथौ मन्दिरखौसो देखायनोसै आं नै न'फ्रा नै बिदि एखेबारे गुवाहाटि सबसे हाजो थिखिनियाव नुहुरा ओरैबायदि गोजौ आयु माथो भिउसआ देन्जारसो ओरैजाय शिलंनि बायदिसो माथो ओइ माबानि मेन लामानि हाइरडनि माबा खारनायफोरखौ नुहुरजोबो नै अभार ब्रिजनि गारिफोरखौ नुहुरजोबो नै बेसेबांबा हाजो थिखिनि बेफोरबो गासिबो बर'नि गोजा बा न'आवथ' रावबो थाया दा मानसि अ नोंनि नै बेफोरबो दा बा आवग्रिनानै लानो हादोंलै बर'फ्रा ओमफ्राय नैबे रायजोनि न'लै बिसोरनाबो माने बाथौ मन्दिरखौ बेबायदि लुथ'नानै दोनबाय पारमानेन्ट बिदि लुथ'वाखै बाथौ मन्दिरानो सबसे थिखिनियाव होनना बुंनांगोन नै बेबायदि ओमफ्राय नैरोजा लाइन सोब बर'फोरनि गोजा बे न'आव मानसि थाया बिसोरावबो माने सानबाथाय हाजिरा मावग्रा गोजा नालाय न'खौ माने मारिनानै माबायाव थाङो बिसोरो हाजिरा मावहैजोबो नै बेफोरबो बिसोराबो मानसि गैया न'आव हाबनो हागौमोन खिन्थु मानसि गैयिखाय मा होननो हाबावगोन आं दा नै ओरैबो बवा बेफोर जाहैबाय सोब बर'फोरनि न'खर गोजा आरो नै ओरैबो लाइन बे गाहायफोरनियाबो खोमालै जायगायाथ' बिराद गिदिर एरिया माने ओमफ्राय आङो स्कुटिसो लाबोदों स्कुटिखौ बेबायदि थांनानैबो माबाजोबनो हाया ओमफ्राय थाबायनोबो हाया बेबायदि जायगायाव ओरैबायदि गुवार जायगा नालाय आं देखायजोबनो हागोन ना हालाथाय बेखौ मिथिया आरोना जायखिया जेसेबां हायो नोंथांमोन देखायनोसै आङो ओमफ्राय बेनोमोन बाथौ मन्दिरा ओमफ्राय बिदिनो खायदाफोर जायोबा सुबिदाफोर जायोब्ला मालाबाफोर फैनानै देखायफैफिनगोन आरोना मानो होनबा बिसोर गामियाव माने बेबायदि ओरैनो समफ्राव मानसि मोना मालाबाफोर बाथौ फुजाफोर जायोब्ला माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला बिसोर न'आव थायो आरोना ओमफ्राय बैसागुफ्राव थागोन न'आव बेबायदि ओमफ्राय दा नों दा न'फ्राव मानसि नुनाय नङा बिदि हौवाफ्राबो हाजिरा मावो फारसेथिं हिनजावफ्राबो माबा मोनसे बिदिनो सोरबा हाजिरा मावो सोरबा एसे साफा सानैया दखान होयोना बेफोरबायदि गोजा ओंखायनो माने बे गामियाव माने मानसिफोरखौ मोना आरोना माने रावबो थाया ओमफ्राय लामायाथ' ओरैबायदि देन्जार आबरफ्रा हाजोआवसो बेबायदि थायोमोन आरो नै ओरैबायदि सरख्लाय ओरैबायदि गोजौ बिराद गिलु बालु माने जायगाया नै ओरैबो नामा नै बिराद सरख्लाय जायगा नै गिलु बालुथार जायगाया बाब इसरा नङा इसराबो दा नैबेयावहाय बिराद ओरैबायदि अन्थाइ थाफा दंलै नै अन्थाइयाथ' गोथैसो इयो लिमोना नामा माबाया बादामालि खाया इयाव बिराद देन्जार जायगा ओमफ्राय बेजोंनो बिनि थिग माबायाव नोंस्रानि लांगोनाजोंनो नोंस्रानियावबो बर' न'खरसो नै बोरै थायो नोंस्रा आयो लामाफ्रा नै माजों थाबायो बेजोंनो खम गोजान थाबायनांगौ नोंस्रा थांलाय फैलाय बिराद खस्थ' साइकेल बाइक स्कुटि जेबो सालायनो हाया नोंसोर ना न'फ्रावथ' लाबोनो हाया ना बिसिम न'सिम लाबोनो हायो जोङो ओइथिंजाय ओइ मादैयाबो फैगौ नै आमोखा फारनासो माथो गोगोमथार बिसिना एरनो गोरलैथारलै ओरै ओंखारख्लायबोनानै नै बिसिनाव हाबफैबाय आं नै बिसिनाबो बिराद हाजो खंखरसो आयो मादैया उन्दुनासो दंमोन नामासै मा मावदों ओरैनो उन्दुना दंमोन आं ओमफ्राय मालिकआ मा मावो जोंहा मालिकआ हाजिरासो मावो दे हाजिरायानोखा गासिनाबो ओमफ्राय थांलाय फैलाय खस्थ'थार माथो बोरै थाबायो ओमफ्राय रानिमोनहा बोरै थाबायो थाव बाथावनो नै हाजो खंखराव
साबेसे जिरायला साबेसे फरियाला एकदम साब्रै साबा गोगोमथारना फरायनाय दं खोमा फरायनायालाय एसे फरायनाय गथ'आ उन्दैया मेट्रिक पास खालामनाय मायाव फरायो बबे कलेजाव बाथौफुरियावसो फरायनायाव बाथौफुरियाव आइसुटि थांलाय फैलाय माजों थांगोन माथो लामाया एकदम खस्थ'थार लामायानोथ' खस्थ'थार जिरायग्रो लामायाथ' खस्थ'आनो माथो खालामनो लामायानो गिनो लागा साइकेलबो सलायजाया साइकेल सलायजाया फैजायो दंफांसिम बाइकआ गाहायजोंना नैबेजों नैदो इयावनो दोनफैयो बैग्रि सिङाव खस्थ'आथ' खस्थ' जानो बेबायदिनो जानांबाय आरो माथो खालामनो बेसे गोबाव जाखो बेयाव थाफैनायालाय 20 बोसोरनि बारबाय गथ'फोरा इयुन देरबाय इयुन देरबाय 20 बोसोरबाथ' देरखासिनो थाबाय बिहामजो मोनबाय फिसौजो मोनबाय ओमफ्राय दैफ्रा माथो बिराद खस्थ' नोंसिनाव दैयाथ' खुवा दं ओरै माबा दं दैखर निबो दै लायो ओरैनो मासाव बेसेसो थाङो दै लानायाव ओरैनो फैजेननायाव समायावथ' जों दैखौ ओरैनो 15,000 होदोंमोन खनसेनो एडभान्स सिकिउरिटि ओमफ्राय दा मान्थलि हरनाय बेसेबां फैयो 500 करि हरनांगौ हाब बाबा दैया नोङो 500आनो होन 100आनो होन दैनि थाखाय फैसा नांगौ होननांगौथाय बिराद एभेलेबेल बुस्थुफोरखौ जोङो दै फैसा नांगौ होनबाथाय सोलिनो दिगदार जायोना रानि स्कुलाव थांबाय स्कुल दा होआखैनो बोसोरथामल'सो जाबाय अन्थाइ गिदिर गिदिरथार नै आयु अन्थाइफोरखौ नायलाबाय थानोसै नै बिराद न'जों समान समान अन्थाइ दंलाबायथार नै बैनि न'निखौ देरसिनबावसो नैबे अन्थाइयाथ' नैबे सिङाव हाबनाया ओमफ्राय नैबे थासारि गिदिर अन्थाइ थ' लोगोफोर बिदिखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना दिनै आं बिराद माने थाबाय मेंबाय मेंनानै ओमफ्राय बिदि बानायनो हाला आरो आंना ओमफ्राय मालाबा बिदि सम मोनोब्ला नोंथांमोननो बानायफिनगोन आं मानो होनबा लामाया बिराद गाज्रि ओमफ्राय बाइक स्कुटिफोरबो लांनो हाया आरोना बेनि थाखाय माने आंबो गोदान जाबाय नालाय थाबाय मेंजोब्बाय थ' बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानना लाबाय आरोना थ' बेनोमोन भिडिअआ बेखिनियावनो आं दोनथ'नो सानबाय आरोना गासैनिसिमबो खनसे थेंक इउ फर वाचिं